आरो जाय आफादा दिनै हर सान जोंनि बे जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ माने बिटिआरआव सोसननो थाखाय खामानि मावदों बेबायदि एकर्डखौ लानानै राजनिति खालामबाय थानाया जोंनि थाखाय गोजोनथाव नङा। खुलुमबाय रायजोफोर, जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव जोङो नुनो मोनो जे माने गंसे न'खराव सोरबा सासे खैफोदाव गोलैबा सोरबा सासेया खामानि मावबाय दङमोनब्लाबो माने डिउटि मावबाय दंमोनब्लाबो डिउटिखौ दोनथ'नानै खैफोदाव गोलैनायखौ माने बोखांनो खबर लानो फैयो। नाथाय बे डिउटि मावखाबाय थानाय मानसिया माने हारिनि थाखाय खामानि मावनो फैगोन नामा? जोङो गोबां खम नुयो, माने नुवाखौनो होनजायो। नाथाय दिनै जोङो फोरमान मोनबाय जे जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ बयबो सिनायखायो। बिथाङा सासे गावनि न'खरखौ, गावनि जिबनखौ, गावनि गथ' गथाय बिसि फिसायखौ माने गोजौथिं माने मा होनो बेखौ माने मोजां फेसिलिटियाव थाजानो लुगैयालासिनो माने हारिखौ दैखांनो थाखाय हारिनि एना एनिखौ नुनानै हारिनि माने मा होनना बुङो बेखौ हारिनि गेजेराव जाबोर जेंगाय हाग्रा बंग्रा रज'नायखौ नुनानै माने मोजाङाव गोजौआव लांनो थाखाय बिथाङा गावनि साख्रि मावनायखौ गारनानैनो माने बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारबोयो आरोना। बिथाङा सासे सरकारि साख्रिआवलामोन, बे साख्रिखौ गारनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों। बेफोरबायदि मानसि नोंथांमोना बबेबा नुफेरदोंमोन नामा? माने गावनि साख्रिखौनो गारनानै हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों, जेराव गावनि गथ' गथाय बिसि गावनि जिबन माने फेसिलिटिया माने डाउनाव गोलैलाङो आरोना सार्भिस गैयाब्ला। दा जोङो बेयावनो फोरमान मोनो जि माने बिथाङा सासे माने हारि अनसुला, सुबुं अनसुला, समाज सिबियारि, माने साख्रिखौ गारनानै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों नालाय बेयाव जोङो बुजि मोनो। दा बिथांनि साननैसो सिगाङाव जे कल रेकर्ड भाइराल खालामलांबाय, बिथां रायलायनाया माने एडिट खालामनायसो आरोना, ससे ससे बैनि ससे बैनि ससे बुथुमनानै माने एडिट खालामनानै मोनसे भिडिअ'आवनो होना होनाय जादों होननानै दा बिश्वनाथ जिल्लानि एबसुनि फ्राय बे खौराङा ओंखारबोदों आरो। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै लानो हागोन, बेफोर बुंनाय खोथाया आंनि बुंनाय नङा। माने प्रहलाद बसुमतारी आरो कास्टम बसुमतारीनि सायाव बिथांमोना गोख्रों फिननाय होदों। माने कास्टम बसुमतारीखौथ' जों बयबो मिथिखागौ, बयबो सिनायखागौ। बिथाङा सासे BPF लाइमोन गांखंनि बिबानगिरि, बबेबा मोनसे गांखंनि मोनसे बिबानगिरि, फिसा बिबान दं बिहा, बेनि थाखाय बियो माने ओरैबायदि BPFनि जानानै एबसुखौ रायलाय, इउपिफोरखौ रायलाय, सोरखौ मा रायो खुनु पात्ता गैया आरो माने बिराद माने जायखौ मोनो बेखौनो माने अरो होननाय बायदि आरो फाग्ला सैमा बायदि जाना दङ, मासे जुनार बायदि जाना दङ बियो। बेखौ बिथांमोना जुनार होननानैनो बुंखादों। नोंथांमोना बेखौ गासिबो खोनासंना लानो हागोन। कास्टमा मोनसे समाव एबसुआवनो एबसुनिनो सेक्रेटारिमोन, बबेबा मोनसे जिल्लानि एबसुनि सेक्रेटारिमोन। बेयो एबसुनि सेक्रेटारिनिफ्राय एरख'जादों। माबोरै एरख'जादों? माने मोनसे फुजा मेला फैबा खेला होयो, जुवा होयो, माबा माबि बिदिनो होथावि खेलाफोरखौ होयो, बेयाव पारमिसन बिनायाव माने बिथाङा पारमिसन होयो, जे फैसा लानानै पारमिसन होनानै खेलाफोरखौ गेलेनो होयो। दा जाय खेलाफोरखौ गेलेनो होथावा बेफोरबायदिखौ फैसा लानानै पारमिसन होनायनि थाखाय बिथांखौ एबसुनि सेक्रेटारिनिफ्राय एरख'नाय जादों आरो। दा बिनि एरख'नायनि थाखायनो बिथाङा लाजि मोननायजों माने BPFआव लाइमोन गांखंआव थानानै माने गांखौ बुब्रावगासिनो दङ, जायखौ मेखौनो बुब्रावगासिनो दङ। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै लाग्रो, बिथांखौ माबायदि फिननाय होदों आरो दिपेन बर' सारनि सायाव माबायदि फिननाय होखो। खालि जि 28 अक्ट'बर बेयाव जों मोनसे अडिअ' रेकर्डिं जोङो मोनसे गाबबाय थानाय नुदों। बे खोथाखौ बै समाव मैखोम बसुमतारी आरो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादगिरि मा सिटुवेसनाव रायलायदोंमोन जों बेखौ मिथिया। नाथाय नैबे मैखोम बसुमतारीया दाखालि मोनसे भाइरेल जानायनि उनाव मैखोमखौ जिहेतु बड'लेण्ड रादाबनिफ्राय होखारनाय जों नुदों। बिनि उनाव जोंनि मानगोनां आफादगिरि बिथांजों दाजाबनानै मोनसे नंथारै मोनसे अडिअ' रेकर्ड दामबाय थानाय, बेयो जोंनि समाजनि थाखाय थिग जायाखै। मानो होननानै बुङोब्ला बै समाव जोङो गोसोआव दङ एसे जे जेब्ला
जोंनि मोनसे बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिनि उनाव मोनसे पिस एकर्ड जादों बिनि उनाव गासै एनडिपि जि मोनब्रै फेक्सन बिथांमोना ज' जानानै बे एकर्डखौ खालामदोंमोन नाथाय जोङो नुदों बै समाव एकर्डनि उनावनो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जे बिथाङा बुंदों जे नैबे बिटिआरआ गोजोन गोरोबथा नङा बियो मोनसे असान्तिसो बे समाव असान्ति खालामग्राया जों सानो बेखौ माने हाग्रामाया गोसो थुनज्लायनायनि जि मोनब्रै फेक्सना फैखांनायनि उनाव मोनसे असान्ति खालामनो थाखाय बिथाङा हाथियार हमग्रानिफ्रायनो गोदान मोनसे हानजा जोनोम जाहोनाय बै समाव एकर्डनि बोसोरसेसो उनाव बियो सोलिफिनदों राजखान्थिनि षड़यन्त्रआव दा बै समाव दिपेन बरो बिथाङा बुंदों सान्ति एबसुनि थाखाय बियो गोजोन सान्ति बिथाङा बुंदों माने सान्ति फैबाय दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना बुंदों सान्ति फैबाय एनडिपिनिनो बै समनि जायफ्रा एकर्ड खालामगिरि बिथांमोना बुंदों फेरेंगा बसुमतारी दानि इएम बिथांमोन एनडिपिनि एस फ्रेक्सननि आरो पिनि एनडिपि पिनि गबिन्द बिथांमोना पिस फैदों होनदों नाथाय बे समाव मोनसे पलिटिकेल हानजानिफ्राय जेब्ला असान्तिया फैदों होननानै बुंबाय थानायाव जेब्ला बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारीया आफादगिरिखौ फन खालामनायाव हयथ' बिथाङा सिटुएसनखौ नायनानै जुदिया सान्तिया फैयाखैबा असान्ति जादोंबा बे बाथ्राफोरखौ बिनि माखासे हाथियार हमनाय गावलांनो नागिरनाय बे बाथ्राखौ फेरेंगानाव सोंनो थाखाय सिटुएसनखौ नायनानै थासारिखौ नायनानै बिथाङा हयथ' फेरेंगाखौ बुंदोंमोन नाथाय बेखौनो एसे दानस' दुनस' खालामनानै जिहेतु नैबे निउज चेनेलफ्राव इउटुबारफ्रा एसे दानस' दुनस' खालामनानै खोथाफोरखौ मोजाङै होजोबाबालानो मोनसे माहारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ बेबायदि खालामनाया माखासे गावसिनि राजखान्थि बेनिफिट मुलाम्फानि थाखाय बेबायदि माहारि आफादखौ समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव लासिं सिं खालामनाया बियो जोंनि थाखाय थिग जायाखै दा बे समाव जोङो दुखु मोननाय फोरमायदों बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों खावलायो दिनै जिबायदि माखासे राजखान्थिनि थाखाय राजखान्थि मुलाम्फानि थाखाय नंथारै खोथाफोरखौ बानाय माखासे मानसिफ्रा बेबायदि मोनसे गोथार आफादनि सासे आफादगिरिखौ बियो माखासे मानसिफ्रा समाजनि गेजेराव बेखौ दामथिंबाय थानाया जोंनि बियो थिग जायाखै बिनिखायनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफ्रा बेबायदि खालामबाय थादों जायफ्रा राजखान्थि खैसानि थाखाय बिदि खालामनो सानदों बेखौ जों मालाबाबो खिन्थु जोङो सिरि थानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बर' हारिनि थाखाय फेरलेबसेबो खहा जानाय बर' जाथिनि थाखाय माबा मोनसे खहा जानाय बेबायदि खामानि मावाखै जेराव दिनै दिपेन बर'आ हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय बर'खौ गोजौआव बर'नि मानखौ बर' हारिनि मानखौ गोजौआव लांनो थाखाय बिथाङा जेब्लानो प्रेसिडेन्ट बिबान मोनदों अब्लानो गावनि गथ' गथाय न'खरखौ नायनांगौमोन नाथाय बिथाङा थाखानाय जि साकरि बे साकरिखौ गारनानै बर' हारिनि थाखाय बिथाङा दिनै जाथिनि थाखाय दिनै सार्भिस होदों दिनै जायफ्रा बेखौ दामथिंदों जायफ्रा दिनै जों बुंगोन थोंजोङै बिपिएफ हान्जानि गोबां आइटि सेलनि मानसिफ्रा जायफ्रा माने राजखान्थिनि बेनिफिटनि थाखाय गावनि माबा मोनसे मोननांगौ बेनिफिटनि थाखाय बिथांमोना माने दामथिंगासिनो जों बिथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि साख्रि गारनानै बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय मालाबा माबा मोनसे फेरलेबसे नोंथांमोना सम होदोंना बेखौसो आं सोंनो लुबैदों दिनै जोङो नुदों मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर'खौ गोबां गाज्रि माने दिपेन बर'आलायनो एबसुआव बिबान लाबाय थायोबा एबसुआ जोबस्रांगोन जों दिनै बुंगोन दिपेन बर' बायदि साख्रि गारनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव दिपेन सेकेन्ड मानसियानो दानि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों आरो बेजोंनो
सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों बिथाङा ओरैबायदि बुंदों दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन बिथाङा बुंनांगौ जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय बड'फानि खोथा बुंबाय दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै बिनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा खोनासंनाङा बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि बिथाङा खुनु आदर्श गैयै सासे नेता बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज्य खालामनो हानाय नङा आरो दिनै जोङो नुदों सासे दङ एबसुनिफ्रायनो होखारजानाय बिथाङा बै समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे गाहाय नेहाथारिमोन बिथाङा जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौ जुवा फुजा मेलाफ्राव जौ जुवा होनायखौ बन्द' खालामो नाथाय बिथाङा सासे गाहाय नेहाथारि थानाय समाव जुवा होनायनि मुङाव जुवादारफोरनिफ्राय बिथाङा फैसा लाखुमानानै दिनै जिल्ला एबसुनिफ्राय बिथाङा एरख'जादों दिनै बेबायदि माखासे एबसु बायदि माखासे गोथार आफादाव थानानै जायफ्रा एबसुनि आदर्शखौ एबसुनि संबिजितखौ बिथाङा संबिजित खारनो हायाखै बेबायदि मानसिफ्रा दिनै खारै बिपिएफआव जमा जानानै दङ आरो बयनिख्रुइ रायग्रा मानसिफ्रा दायो बिसोरबायदियानो दा बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों बेबायदि माहारि आफादखौ रायदों दिनै बिथांमोना समाजनि हारिनि थाखाय मा खामानि मावबोदों नोंथांमोना बिसोरखौ नाय दिनै बिनिखायनो जोङो प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी बिथांमोननि जि मा होनो आसारखान्थि आखल आखु बिथांमोननि आखल आखुखौ एसे नोंथांमोना सिनाय बिनिखायनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी जि दा माने खोथा बुंबाय थानाय बिथांमोननि बुंनाया एकदमबारे ओंथि गैया जुक्ति गैया गावसोरनि आखल आखुआनो जाया दा बिनिखायनो आङो गासै नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो बड'लेण्ड रादाबनि नायगिरि बिथांमोनखौ आङो खावलायगोन बिथांमोना दा जि एलिगेसन होदों बियो मालाबाबो नङा आरो एबसु बायदि गोथार आफादा मालाबाबो फेरलेबसेबो बर' जाथिनि खहा जानाय बर' जाथिनि जोबस्रांनाय बर' हारिनिखौ मालाबाबो जोङो गाहाय थाखोआव थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै रावबो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाया दा बिनिखायनो जोङो नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना दिनै गोबां राजनितिगिरिफ्रा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय दिनै गोबां माने पर्टेल निउसनि जायफ्रा पर्टेल सालायो जायफ्रा माबा खालामो मिडिया आइटि सेलनि मानसिफ्रा आल भाल दिनै बखिगासिनो दङ दा बिनिखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायगोन बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायगोन दिनै जों बेखौनो गोजोननाय दङ जोंहा दिनै दिपेन बर' प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्लाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि एकर्ड बायदि
जोङो 3.1 थानाय बायदि दफा बायदि दिनै नैबे बिश्वनाथ हालामनिफ्राय गासै 42टा गामिया दिनै जोङो बिटिआरआव हाबबाय बियो अदालगुरि जिल्लाजों सरजाब जानानै दङ दा बेजों लोगोसे माखासे गोबां गामिफ्राबो दिनै लिस्टआव दङ बियो हयथ' खोब खम समनि गेजेराव जोंनि जिल्लायाबो दिनै जोङो बिटिआरआव हाबनो मोनगोन